खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोजोनथाव रादाब लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोननानै नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हासिगोन खै थारिखआव नोंथांमोना मोननो हागोन अरुणोदय स्किमनि फैसाखौ दा जोंहा बे डेट एबा खालाराबो ओंखारना फैखाबाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खै थारिखआव नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो थांगासिनो दङ आं बेखौबो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरगोन आरो बेजों लोगोसेनो खै हाजार नोंथांमोना मोनमारनो हागोन जेनेबा अरुणोदय स्किमनि जै नोंथांमोना 3000 फैसाखौ मोननो हासिगोन ना 1250 थाखा फैसाखौ जेरैबायदि नोंथांमोना सिगाङाव मोनबाय थानो हादोंमोन दा थिग बेबायदिनो 1250 थाखा फैसाखौनो नोंथांमोना मोननो हागोन नामा आं बेखौबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों मानोना नोंथांमोननिसिम जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि सरकारा इलेक्शननि सिगां नोंथांमोननिसिम रादायखौ होदोंमोन जोङो जुदि सरकारखौ खालामफिननो हायोबा जोंनि नैबे आसामाव जोङो अरुणोदय स्किमनि फैसाखौ जोङो 3000 सिम खालामना होगोन होननानै नोंथांमोननिसिम रादायखौ होदोंमोन दा बे रादाय होनायखौ बिथांमोना दायो सोनानै होमारसिगोन नामा आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनो नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो आं दासान्दि एसे गगा मोननानै दङ दा बेनिखायनो खोथा बाथ्रा बुंहरनायावबो एसे जारला जादों आरो दा जिखायानो जायामानो जा आपडेट ओंखारना फैदों आं बेखौ नोंथांमोननिसिम मोजाङै खोन्थाहरनो नाजागोन दा गिबियावनोथ' नोंथांमोना दायो बेखौ मिथिना लाग्रोदो नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना खै थारिखआव मोननो थांगासिनो दङ नोंथांमोना नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ आगस्तनि 3 थारिखआव नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ दा बेहाय अरुणोदय 1.0 अरुणोदय 2.0 अरुणोदय 3.0 दा नोंथांमोना गासिबो मोनजोबनो हागोन जायफोर नोंथांमोननि नामानो बेनिफिसियाल लिस्टआव दङ जायफोर नोंथांमोनानो 9000 फैसाखौ मोननो हानाय थांनाय जा मार्चनि 20 थारिखआव सोना होनाय जादोंमोन दा नोंथांमोना नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनजोबनो हागोन जाहैबाय आगस्तनि 3 थारिखआव जोंहा दिनै खै थारिख जाखो जुलाइनि जोंहा दिनै 17 थारिख जाबाय दा बेनिखायनो बारा गोबाव सम गैला होननानै बेखौ बुंनो नांगोन सप्तानै आरोबाव नोंथांमोना नेनांसिगौ अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो थाखाय दा बेनिफ्राय जोंहा गाव सभाबो जागोन जाहैबाय गाव सभा माने बिसिडिसि लेभेलाव एबा पन्चायत लेभेलाव जोंहा मोनसे मिटिं खालामनाय जागोन आगस्तनि 3 थारिखखालि ओइदिनखालि नोंथांमोना गासैबो बेहाय थांनांगोन जाहैबाय गाव सभायाव एबा ग्राम सभा होननानैबो बेखौ जोङो बुंनाय जायो दा बेवहाय नोंथांमोना थांबानो जाबाय मानो होनोबा आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मेल मिटिं खालामग्रोनानैसो जेब्लाबो नोंथांमोननिसिम फैसाखौ सोनो हायो नङा होमबा दा बिथाङा मिटिं खालामसिगोन दा बेबादिनो बायदिसिना खोथा सावरायसिगोन बेबादि आरो नोंथांमोनखौ आरो मा होननानै फुस्लायो दा बेखौथ' जेबो बुंनो हाला दा जिखायानो जायामानो अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना आगस्तनि 3 थारिखआव मोननो हासिगोन दा बे जोंहा थिरांथाया जाखाबाय आरो 100% नोंथांमोना मोननो हाखाथारसिगोन दा नाथायबा बाथ्राया बेसो आरो नोंथांमोना खै हाजार फैसाखौ मोननो हागोन अरुणोदय स्किमनि जोहै नोंथांमोना जेरैबायदि सिगाङाव 1250 थाखा फैसाखौ मोननो हायोमोन दा थिग बेबायदिनो नोंथांमोना मोनगोन ना 3000 फैसाखौ मोननो हागोन दा बे बाथ्राया दिनैसिमबो जोंहा जेबो कनफार्म जाथ'वाखै जेबो थिरांथा जाथ'वाखै दे चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौथ' बुंगासिनो दङ जेनेबा अरुणोदय स्किमनि फैसाखौ जों आगस्तनिफ्राय सोसिगोन होननानै मैया बिथाङा डेटखौ नोंथांमोननिसिम थिरांथा खालामना होनाय जाबाय आगस्तनि 3 थारिखआव होनानै नाथायबा बेसेबां फैसाखौ सोगोन दा बिनि बागै जेबो बिथाङा बाथ्राखौ बुंथ'वाखै दे 1250 थाखा फैसाखौनो सोनानै होगोन ना एसे बारायगोन ना 3000 सिम बिथांमोना फैसाखौ सोना होगोन दा बिनि बागै जेबो बिथाङा दिनैसिम बाथ्राखौ बुंथ'थाराखै दा बिनिखायनो जोङो साननांगोन बेखौनो जेनेबा अरुणोदय स्किमनि जे नोंथांमोना 1250 थाखा फैसाखौनो मोननो हागोन होननानै 3000 फैसाखौथ' आसाया जोबोद खमखा जे नोंथांमोना 3000 फैसाखौ मोननो हागोन होननानै 3000 फैसाखौ बिथांमोना लासै लासैसो बारायखागोन खारो आंनि साननाय बायदिबा आरो जा बिथांमोननि खोथा बुंनाय बायदिबा आरो जा बिथांमोना इलेक्शननि मेनिफेस्ट'आव बिथांमोना लिरना होदोंमोन दा बेहाय लिरना होनाय बायदिबाथ' बिथांमोना माने एसे बारायलांनानै 3000 सिम खालामना होनाय फैबाय थानाय 5 बोसोराव बेबायदिसो बिथांमोना बाथ्राखौ बुंदों आरो दा बेनिखायनो नोंथांमोना बेखौनो आसाखौ लादो 1250 थाखा फैसाखौनो नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दा बिनि अनगायैबो जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा माबाफोर अफुवारसो होलायगोन नामाथाय दा बेखौथ' जेबो बुंनो हाया दे मानो होनोबा नोंथांमोना जोबथा माला मोननो हादोंमोन फैसाखौ मार्च मासावथ' नोंथांमोना मोननो हादोंमोन नालाय दा बेनिफ्राय बैसागुनि गिफ्ट हिसाबै नोंथांमोननिसिम फैसाखौ एसे बारा सोना होबाय दा बेनिफ्राय गेजेर खिनियावथ' नोंथांमोना फैसाखौ मोनासै बेबो दंगौ बाथ्राया दा जिखायानो जाया मानो
नोंथांमोननिसिम अफार होयो ना मायो दा बेखौ जों एसे उनावसो मिथिना मोननो हासिगोन ना 1250 टाकानि बदलै एसे बारायनानै नोंथांमोननिसिम अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोनो हासिगोन दा बेनि बागैबो जेबो बिथां फंसेबो बाथ्राखौनो बुंथाराखै जेनेबा अरुणोदय स्किमनि फैसाखौथ' सोसिगोन होननानै बिथाङा बुंबाय जेनेबा आगस्टनि 3 तारिखआव नाथायबा बेसेबांथो सोना हरगोन दा बे बाथ्राखौ बिथाङा बुङाखै 1250 टाका फैसाखौनो सोना हरगोन ना 1500 खालामसिगोन दा बेबादि जेबो बाथ्राखौनो बुङाखै नाथायबा बाजेटखौल' एसे बुरजाखौ लादों नैबे स्किमनि थाखाय अरुणोदय स्किम बेफोर स्किमनि थाखाय वेलफेयार स्किमनि थाखाय जोंहा देग्लाय बोसोराव बाजेटखौ एसे बुरजा लानायखौ जोङो नुनो मोननाय जादों दा बेफोरखौ नोजोर बोयोबा बोरैबा जायोबा बारायनानैबो होनोबो हागौ नङाबा 1250 टाका फैसानो थानोबो हागौ आरो दा जिखियानो जामानो साननैसोल' नोंथांमोना नेनानै थादो आरो आगस्टनि 3 तारिखआथ' बारा गोबाव गैखालानो नालाय दा अब्ला जोङो मिथिना मोननो हागोन नोंथांमोना खैसौ बेसेबां हाजार फैसाखौ मोननो हायो अरुणोदय स्किमनि जोहै दा बेथ' जाहैबाय बाथ्राया दा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना 9000 फैसाखौ मोननो हायासै दा नोंथांमोनालाय 9000 फैसाखौ मोननो हागोन हाया दा बेखौबोथ' बे बिथाङा बुंदोंमोन चिफ मिनिस्टार बिथाङा जेनेबा जायफोरनि हाबासै 9000 फैसाखौ सोना होनाय जागोन बेबादि बाथ्राथ' बुंदोंमोन दा नोंथांमोनाबो निस्सय माखासे खामानिखौ मोननानै लादोंमोन जानांगौ नोंथांमोना डिसि अफिसफ्राव थांदों जानांगौ ब्लक अफिसफ्राव थांनानै नोंथांमोना बुंहैदों जानो हागौ जे आंबो अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनबाय थायोमोन 9000 फैसाखौ मोननो हायासै बेबादि होननानैबोथ' नोंथांमोना निस्सय थांनानै बुंहैखादों जानो हागौ आरो नोंथांमोनखौ आंबो खावलायहरखादोंमोन सरकाराबो बुंदोंमोन जुदि फैसा मोनाबा नोंथांमोना गावबागावनि ब्लक अफिसाव नङाबा डिसि अफिसाव नोंथांमोना थांनानै बुंहैयो होननानै नोंथांमोननिसिम बुंखादोंमोन दा बेनिखायनो बेफोर जुदि खामानिखौ मावनानै लाबायबा दा नोंथांमोना ओरैनोथ' मोननांगौ नैबे 9000 फैसाखौ आरो चिफ मिनिस्टार बिथाङा गावनो बे बाथ्राखौ बुंदोंमोन जेनेबा 9000 फैसाखौ नोंथांमोना मोनगोन होननानै आरो जायफोर नोंथांमोना गिबि खेबनि थाखाय अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनजेनगोन दा नोंथांमोननिसिम 9000 फैसाखौ सोना होगोन होननानै बेबादि बिथाङा रादायखौ होदोंमोन दा गाव होनाय रादायखौ बिथाङा मावफुंना मावफुङा दा बेखौ जोङो आगस्टनि 3 तारिखआवसो मिथिना मोननो हासिगोन दा जिखियानो जामानो नोंथांमोना एसे समखौ नेनो नांसिगोन होननानै बेखौ बुंनो नांगोन आगस्टनि 3 तारिख खालिनो जों माने मोजाङै मिथिजोबनो हागोन नोंथांमोना खैसौ मोननो हागोन 3000 मोनो ना बेसेबां मोनो बेखौ जों मिथिना मोननो हागोन आरो बेजों लोगोसेनो गोदान एप्लाइ माब्ला जागोन जों बेखौबो मिथिना मोननो हागोन आगस्टनि 3 तारिख खालिनो गोदान एप्लाइथ' एसे उनावनो जाखासिगोनखा जिखियानो जामानो दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ बयबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना मोजाङै मिथिना मोननो हायो गोदान एप्लाइ माब्ला जागोन आरो फैसाखौ नोंथांमोना बोरै मोननो हागोन 9000 फैसाखौ दा बिनि बागैबो बिथाङा बाथ्राखौ बुंनो हागौ दा बेनिखायनो गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आं नोंथांमोननिसिम खावलायहरनायबो थाखाबाय आरो दा जिखियानो जामानो नोंथांमोना दायो बेखौ मिथिना मोननो हाबाय अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना नैबे आगस्टनि 3 तारिखआव मोननो हासिगोन आगस्टनि 3 तारिख खालिनो बिसिडिसि लेभेलाव गावसभा बेबादि जोंहा मिथिं जागोन दा बे मिथिङाव नोंथांमोना गासिबो थांनो नांगोन अरुणोदय स्किमनि मुलाम्फा मोनगिरि नोंथांमोना दा बेखिनियानोमोन माबाफोर नोंथांमोना सोंहरनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअखौ मोसाव कमेन्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय आरो इन्स्टाग्रामाव नोंथांमोना फल' खालामनानै आंनिसिम इन्स्टाग्रामावबो DM खालामहरबानो जाबाय जुदि नोंथांमोना गोख्रैनो माबाखौ रिप्लाइखौ मोननो लुबैयोबा दा बे भिडिअआ बेखिनियानोमोन गोजोन्थों